खुलुमबाय दिनै 4 फेब्रुवारि 2024 रबिबार दिल्लीनि निउ उस्मानपुराव सासे सेंग्राखौ साब्रै दुथांफोरा गोबौआथारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनानै गारना गालांदों आरो बिनि लोगोआबो बे जाथायाव गोब्राबै जोखोम जादों। बुथारजानाय सेंग्रानि मुङा जाबाय मायांक चौधरी 19 बोसोर बैसोनि आरो जोखोम जानाय लोगोनि मुङा जाबाय लाभकुश 24 बोसोर बैसोनि। साब्रै दुथांफोरा मायांक चौधरीजों सिगांनि समाव सुथुर जादोंमोन आरो बे सुथुर जानायनि थाखायनो बे जाथाया जादों आरो दुथांफोरा जाथायखौ खालामखांनानै स्पटनिफ्राय खारखोमा लांदों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनो थाखाय दिल्ली पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बशिष्ठ सारि आलियाव फ्लाइअभार लुबाय थानाय समाव गोजौनिफ्राय मोनसे गेदेर बेसादा गोलैबोनायाव सासे सुबुंनि गारिया डेमेज जादों। जिन्तु कलिता मुंनि सुबुङा जेब्ला खानापारा साइडनिफ्राय जालुकबारि फारसे थांगासिनो दंमोन बे समावनो बे जाथाया जादोंमोन। हिमाचल प्रदेश रायजोनि सिमलानि सुटलेज दैमायाव गंसे गारिया हरखाब गोलैलांनानै बिसि फिसाय आरो बाहागिया जिउ गोमादों। गारि ड्राइभारा कन्ट्रल गोमानानै बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय अभय कुमार, जितेश आरो जितेशनि बिसि बंशिका। बे जाथायाव गुबुन सानै सुबुङाबो जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। कर्नाटकानि बेंगालुरुआव सासे कलेज फरायनाय सिख्लाया स्कुटि सालायनानै थांबाय थानाय समाव लामा ससेयाव गंसे सोरखारि बास BMTC बासजों जाब्रबथाय जानानै सिख्लाया जायगायावनो जिउ गोमादों। जेब्ला सिख्लाया गावनि स्कुटिजों कलेज फारसे थांगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय कुसुमिता 21 बोसोर बैसोनि। मुम्बाइनि चेम्बुराव गेस सिलिन्डार लिक जानानै गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायाव गासै सा9 सुबुङा अरजों खामजानानै गाज्रि रोखोमै गोब्राबै जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बङाइगाव आरो अबियापुरि हाग्रा बिफाना आयेननि बेरेखा दंफां फालांगिरि दंफां सिखाव खालामग्राफोरनि बेरेखा अपारेसन खालामदों आरो बे अपारेसन खालामनायाव हरनि समाव 1 ब्लक खुसबारिनिफ्राय 5 लाख रांसोनि दंफां हमनो हादों। नाथाय जाथायाव लोब्बा थानाय सासेबो दायनिगिरिखौ हमनो हाथ'नाय जायाखै। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ हमनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। खौ रायनाय सोंखारनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। BLTनि सोमावसारनाय, एबसुनि सोमावसारनाय आरो NDFBनि सोमावसारनायजोंनो दिनै गोजोनखौ मोननो हाबाय होननानै दिपेन बर'आ बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ गलाघाटनि बे जुथुम्मा आरो दिनै 2, 3, 4 सानथामनि हाबाफारिनि नैथि सान दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरनायनि सिगां जोङो फुंबिलियाव आर'ज खालामबाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारियारि फिरफिलाखौ जों बिरदों। उदां अख्राङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाबनि जे दाहाल थुंग्रिनि फिरफिला उदाङै बिदिनो बिरबाय। बिनि सिनायथियानो जाबाय बर' हारिया जेब्लाबो उदां हारि, बर' हारिया जेब्लाबो गोथां हारि आरो बर' हारिया गावनि सिनायथि जे आत्म परिचयखौ लानानै बर' हारिनि रैखाथि आरो बर' हारिनि थामोनथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों आरो बे सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखायनो गोलाव समाव बर' हारिखौ दमन खालामनाय, नासयनाय, नाख्रेबनाय, बन्सित खालामनायनि थाखाय आलादा रायजोनि बड'लेण्ड संकष्ट सदियानि आन्दलन जालांबाय। दिनै नीलाचल मोनसे जोङो जि मोनथाय जि मोनसे ओनसोल दानायनि थाखाय जों आन्दलन खालामबाय। कार्बि आंलंनि बर'फोरनि बर' कसारिनि ST हिलनि थाखाय राजनितिक जि दाबिखौ लानानै जों आन्दलन खालामबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आदर्श सान्थौ सानस्रि जि फिल'सफि दङ, गेरेमसा बर' माहारि दानाय, मास्टार रेस दानाय, बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनांगौ, खौसेनि गेजेरजों सोमावसारनांगौ आरो बिनि गेजेरजों दिनै BSc गोरोबथा, BTC गोरोबथा, 2020 सनाव BTR गोरोबथा, एबसुनि सोमावसारनाय, BLTनि सोमावसारनाय, NDFBनि सोमावसारनाय, गणतान्त्रिक आरो हाथियार सोमावसारनायनि गेजेरजों दिनै मोनसे सान्थि आरो गोजोननि मोनसे परिबेस जों मोनबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो साफा साफा गेरेमसा बर' माहारि दानायनि साफा साफा खैनिक फायखि हिसाबै, केदार हिसाबै जों दिनै समायखिरा लायो। बर' हारिखौ सिबिनायनि थाखाय, बर' हारिखौ दानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय लानानै जिल्ला दख'रा जों साफ्रोमबो जोङो निस्थाबानै खुनु जोङो बेबायदि माने
खुनु कारनाव खम खालायाबासिनो हारि सिबिनायनि थाखाय जों गावखौनो बावसोमगोन। दिनै जों समायखिरा लादों बर' हारिखौ गोदान महर होनांगौनि थाखाय, विश्वनि जौगानाय हारिफोरजों फेर फाथिनानै थांना थानांगौनि थाखाय, भारतनि जौगानाय हारिफोरजों फेर फाथिना थांना थानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ आबुं मोनसे जावरिखांनायनि गेजेरजों दानायनि थाखाय जों फिन खेबसेबाव समायखिरा लादों। आरो बे बिथिङाव सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बर' बिजों आरो गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे सोमावसारनाय बिनि थाखाय जोङो थांखि लागोन आरो बिनि गेजेरजों बर' बिजों थांना थानायनि थाखाय जोङो खामानि मावगोन। बिटिआर गोजोन गोरोबथानि जिखिनि दफाया मावफुंजाबाय, भारत सरकारनि गाहाय मन्त्रि, नखर मन्त्रि, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' कछारिनि चिफ मिनिस्वर बसुमतारी, एनडिपिनि आन्दलनाव बाहागो लानाय, इउबिपिअनि आन्दलनाव बाहागो लानाय, सुक्ति जायफोर खालामग्रा बै आफादफोर, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर गासैखौबो जोङो धन्यबाद बावदों। लोगोसेनो बे गोरोबथायाव दिनै बिटिआरनि सिमा बारायनाया 43 खानल' जादों। आद्रा थानाय गामिया सोसनजानांगोन, हा हुनि जेंनाया जोबनांगोन। लोगोसेनो बिटिआरनि संकसनिफ्राय गहपुर सिमलिगुरिसिमनि सिमाया आबुं जानानै समस्ति दानाय, आद्रा जिखिनि दफाफोर आखरे आखरे मावफुंनांगौ दंबावो, बर' कछारी काउन्सिलनि गामि थिसननाय, समस्ति दानाय आरो लोगोसे बिसायख'थि खुंनाय, बे दासिमबो जायाखै, बेखौ मावफुंनांगौ दंबावो। कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि मर्यादा होनांगौ, बे आद्रा जानानै दङ। बे बिथिङाव आद्रा थानाय दफाफोरखौ भारत सरकारा मोजाङै रोखायै आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो दाबि दैखाङो आरो दाबि दैखांनायनि गेजेरजों गोख्रैनो राजखान्थियारि मोनसे पदक्षेप इनिशिएटिभ, पलिटिकेल इनिशिएटिभ लानानै 4 बोसोर जिहेतु दफाया जाबाय, एकर्ड खालामनाया 4 बोसोर जाबाय आरो बिनि दफाफोरखौ मावफुंनांगौ। बे बेलायाव जोङो भारत सरकार, आसाम सरकार गासैखौबो जोङो दिनैनि जथुम्मानि गेजेरजों खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव एनडिपिनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा जिहेतु जेलाव दङ आरो बे जेलाव थानाय बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ गोख्रैनो लांदां अख्राङाव लाबोनानै पार्मानेन्ट पिस गायसननायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांगोन। लोगोसे आसाम नागालेण्ड बर्डार, बेयाव जि हिरिम्बा नोगोर माने बर'नि मोनसे बायखोन्दा नेरसोन डिमापुर राजाबारियाव दङ, बे जुथुम्मानि साखाथियावनो कासमारि दङ, नागालेण्डनि नागा हाजो आरो बे लांदां बे हायेन ओनसोलाव बर'फ्रा रायजो जानानै दङ। बे गोजोन आरो बे सान्थिनि बे ओनसोलखौ जाहाथे आसाम नागालेण्ड बर्डाराव खुनु हिंसानि जाथाय जाया, हिंसा थासारि जाया, आसाम सरकार, भारत सरकारा बिनि पार्मानेन्ट गोजोननि थाखाय जेब्लाबो बिबान लानांगौ जों दाबि दैखाङो आरो बेयाव थानाय बर'फोरनि ट्राइबेलफोरनि हा हुनि जेंनाया जोबनांगौ, बे बाथ्राखौनो जोङो फोरमायबाय। फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गासै बिथिंखौ लानानै जोङो इसिङारि बायजोआरि जोङो रैखाथि होनायनि गेजेरजों माहारिखौ जोङो गोख्रों हारि हिसाबै दानायनि थाखाय हाबा मावगोन आरो एबसुखौ लानानै जायफोरा अपप्रचार खालामो, जायफोरा भुवा प्रचार खालामो, एबसुनिनो बारग' दैदेनगिरिफोरा एबसुनि बिबान जोबखांनायनि उनाव बिथांमोना गुबुन गुबुन प्लेटफर्माव थांनानै जायफोरा एबसुखौ रायो आरो जायफोरा गावनि लाबालाब गावनि स्वार्थनि थाखाय एबसु मावनानै थांनायफोरा एबसुआव थानाय समाव आदर्शनि बाथ्रा बुङो, संबिधाननि बाथ्रा बुङो, माहारिबादनि बाथ्रा बुङो, बड'फानि बाथ्रा बुङो, खिन्थु एबसुनि गखांनायनि उनाव गावनि स्वार्थनि थाखाय एबसुखौ रायनाय, हारिखौ रायनाय, एबसुखौ सोंखारनाय जों नुनो मोन्दों। आरो बेबायदि दैदेनगिरिफ्रा बे जायगायावबो दङ, गुबुन जायगायावबो दङ आरो बिथांमोना राजखान्थि स्वार्थआव दिनै मोनसे गुबुंले थासारि लाबोनो नागिरदों। बेबायदि गुबुंले थासारिखौ दालाबोथों। बर'आव गोबां राजखान्थि हान्जा दङ, राजखान्थिया हारि आरो समाज जाथि जौगानायनि थाखाय हाबा माव, गुबुंले थासारि सृष्टि खालामनाङा, निकृष्ट स्वार्थनि थाखाय राजखान्थि खालामनाङा, जोंनि आपिला बेनो। आरो मोजां राजखान्थि खालायोबा एबसुआ जेब्लाबो बरायगोन, वेलकाम खालामगोन आरो हारिखौ धंस खालामनानै गावनि लाबनि थाखायल' सानग्रा राजखान्थि बेक्ति आरो दोलोफोरखौ एबसुआ जेब्लाबो सोंखारिगोन आरो कनस्ट्राक्टिभ आरो पजिटिभ मोनसे लामानि गेजेरजों हारि दानायखौ जोङो जेब्लाबो लुबैयो। बे बाथ्राखौनो फोरमायबाय। गोजोन्थों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।